लोगोफोर जिबौ फैदोंमोन आरोना जोंनि रुमाव बेबो मा जोङो आयानजों आंजों उन्दुगासिनो दंमोन ओमफ्रायहाय आयाननि खाथियावनोमोन गान्दु सेराव आरो ओमफ्रायहाय आङो उन्दुनाया बेलथायनानै आयानथिं नाहरबा जिबौआसो नायगासिनो ओमफ्राय आयानखौ दुखुं आङो ओरैबायदि इमारजेन्सि बोखारनानै लांनानैहाय बाहेरायाव थांबाय आरो ओमफ्राय दा रुमाव नागिरो मोना महाय थांखो जिबौआ गोसोखौनो बिखा ग्लुब ग्लुब मोनलायलायबाय आङो ओमफ्राय बेखौ जुदि थांनायखौ नुवाबा मोननाय नुवाबा आं गोसोआनो सान्थि मोननाय नङा उन्दुनोनो हानाय नङा आरोना ओमफ्राय रुमखौबो आं दा पेनेलजोंहाय फुलायलायबाय ओमफ्राय दासिमबो ओंखारा माहाय दङ मोनथिया आरो सिबखांबावबाय आरो खना खनला बे जि खननायफोरखौबो नायबावबायसो आङो ओमफ्राय मोनाखै दासिमबो मोना अबे बिमा खर'आवहाय हाबनानै थाखो दिनैसो बेहा फैनांगौ आरोना जों उन्दुबाय थानाय बेबो आयानि खाथियाव नोंखौ मोनबा सिफ्लेना बाथोन जागौसोमोन आं एक्सुवेलि दहायथ' बिदि साननो रोङासै आं बुथारबा बुथारनो हागौमोन खोमा गान्दुजों नारसिननानै ओमफ्राय गिनाय फैयो जेला जायो अब्लासो मोनथियोना गिनाया माबायदि खुगायावथ' बुंनो हायो बेफोरबायदि आयानखौ आङो गिनानै नायजोबलायबाय आरोना मोदोमावहाय जेनेबा खाथियाव फैदोंबो जानो हागौ साननानै ओमफ्राय जेबो ओरैनो सिन गैया आरो जेबो माबा गैया ओमफ्राय थेवबो माबायदि नायदोंमोन बेखौ आं माने मेगन गिदिर गिदिर जालायलायदों जिबौ फिसायानो जिबौआसो फिसा बाट मोदोमासो फिसा मेगना हले गिदिर गिदिर आरोना बेफोरबायदि बे बिफांजों बिफां ओरै बास्लायग्राया बिरनायथ' होना बेफोरबायदि टाइप मा जिबौ होनो बेखौ जिबौ गोरान ना मा ओमफ्राय थेवबो गिनांगौआनो जेखि जिबौआनो जा गोसोखांबा दहाय मानो बुथाराखै गान्दुजों मानो नारसिनाखै सानफ्लांलायबाय आं आरो आङो बेखौ गारनानै बाहेरायावसो खोन्थाहैबायना बे बाहेरायाव खोन्थाहैनायावनो बाहायबा थांबाय खोमा बेयो अबेथिंबा ओमफ्राय नुस्लाबासैना बेखौनोथ' बेखौलाय एन बेहा मिथिया उसिबाय उन्दुनानै सिखारनानै उन्दुबावगौमोन बियो 1 घन्टाल' जादों बेनि उन्दुनाया ओरैनो 3 घन्टा उन्दुयो बियो दा आद्रि जाबाय दा थाब उन्दुनो ओंखारसिगोन बियो 5टा 6टासोआव उन्दुबावसिगोनसो बियो जायखिया थांबानो जाबाय आङो पेनेलजोंहाय न'खौ फुखांबाय आङो दा पेनेल मोनामबाय थांबायबानो बेनो आरो थांथोंसै थांबानो जाबाय आरो हाला पेनेल मोनामनानैसो ओंखारदों बियो पेनेल मोनामनानैसो ओंखारदों गोलावथार आयु आरो र' डेन्जारथार माथो डेन्जारसो माथो उफ दासो सान्थि आं मोननानैसो उन्दुनो हायाखै ओरै खेवफिननानै नुफिनखाबाय आं ओरै जागासिनो पेनेल होनायखायसो साला उफ दासो सान्थि मोनफिननानैसो वा डेन्जारलै बिनि लान्जाया नै बेनो बे जाथा माबा नङाथ' बिस गोनांसो डेन्जार थैयाखैथ' आङो जिबौखौ बुथारनो मोनहोनानैसो ओरैबायदि गोसोआ सान्थि जाबाय आरोना मानो होनबा बिराद गिथावना न' सिङावनो हाबनानै जुदि जोङो मोनामोनब्ला बेयावनो थायोमोनबा उनावहाय बायचान्सनि मोनसे माबा जायोमोन ना प्रब्लेमाव गोलैगौमोन बेखायनो दसे उनावहाय मोनफिनदों आरो बिराद गोसोआ मोजां मोनदों दासो बेखायनो आङो दुगै लोबै फ्रेस जानानैहाय एसे जिरायथ'बाय आरो ओमफ्रायहाय नोंथांमोननिसिम एसे रायलायफिनबावसै होननानै फैबाय आं बेखौनो माने दसे आङो
थसफोरखौथ' लामखाबायमोन नालाय ओमफ्राय दसे उन्दुनोबो ओंखारबायमोन नालाय ओमफ्राय बेयावनो एसे रेस्ट लादोंमोन आङो रेस्ट लानायनि उनावनो खख्र' खख्रा होनानै मोनसे बास्केट दङमोन बास्केटनिफ्राय ओंखारबोनानै गोदोना गोलाव जागासिनो आरोना निसा नांदों खोमा मोनामदों बे माबा होदोंमोन आङो फेनेल होदोंमोन ना न'आवनो साफा फुखादोंमोन आङो ओमफ्राय बेजोंनो मोनामनानै बाहेरायाव ओंखारबोदोंमोनदां आरो आयाननि वार्डरबावबो खनायाव हाबसोनानै थादों बे गाहायजों हाबनो हायोमोनबा बियो हाबासै आरो गाहायावल' खनायावनो थाबाय आं सानखादों बेयाव अबेबा मोनसे बुस्थु हाबनानै दं सानखादों नङाबा मोनसे आंनि जि दोननाय बेगाव दङमोन बेखौथ' बायहेरायावसो लांखादों आं सान्दुङाव ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारनो हागौ साननानै सान्दुङाव दोनहैखादोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव दसे आं न' सिङावनो दर फांथेनानै थादोंमोन आरो ओमफ्राय आंबो दसे 15-20 मिनिटसो उन्दुलांबावदों बिनि उनाव खख्र' खख्रा खोनानानै नाहरबा जिबौआवसो ओंखारबाय नेक्स्ट टाइमावहाय आङो नुफिनबाय आरो मोजाङानो जाबाय नुबाय आं नङाबा आं बिराद सान्थि मोननाय नङामोन गिनाय थागौमोन आरोना उन्दैबो दङना आयानबो बेखायनो दा जेबो नंथ'ला गाबोननिफ्राय आङो बे बिफां दङ खाथियावनो बेनिफ्राय मानबायनानै फैदों खोमा बेखायनो आङो माबाखौहाय बिफांखौ गाबोन दाननो थिनसै बाबाखौ आरो नेट होनो नागिरदों आयन बिफाया खिरखियाव बायसान्सनि आरोना मालाबाफोर दासान्दि जेनेबा अखा बोथोर बिराद ना आरो सान्दुं दुंबा हथात माने बिसोर थानो गोदाव सोराव जायो गरमजों बेखायनो ओमफ्राय बेनो आरो बेखौनो नोंथांमोननिसिम आङो शेयार खालामबाय मानो होनबा बिराद बोरैबा गिनाय मोनदों आङो दिनै जोंनि थाखाय मा आं आइनि थाखायसो गिदों आरो बेखायनो ओमफ्राय खान्थालबो जाना फैदों लोगोफोर दासो न' खाथियाव ओरैबायदि उदैया बरटिक जाखाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे लेबु जाबाय आङो मानो होनबा एसे हजम जानायनि थाब आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय बाय